जै बर' हारिनि दिनै मोनसे भिडिअ लाना फैफिनबाय आङो भिडिअखौ थारमाने नोंथांमोनाथ' दाखालि नुदों दाखालि रबारावहाय माने रबारावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन 100टा रोखोमनि 100 प्लास रोखोमनि बेरामफोर फाहामनो हानाय बेबायदि मोनसे होनायखौ बिराद मानसिफ्रा बिराद गाज्रि सोरबा कमेन्ट हरदों आरो माखासेफ्रा पजिटिभ कमेन्ट हरदों आं सानो जायफ्रानाखि पजिटिभ कमेन्ट हरदों बिथांमोनहा हयथ' न'खराव एसे एनै बेरामजों भुगिनानै आरो बेफोरबायदि माखासे बेरामफोरजों फाहामनानै हामजानाय मानसिफोर जानो हागौ आरो जायफोरनाखि एसेबां गेसाव गोफोन कमेन्ट हरदों बिथांमोना जाहैबाय मा माने जेब्लायबो लोंला जाला थालाग्रा मानसि आरो जेब्लायबो नेगेटिभ सानग्रा मानसि आरो बिथांमोना माने बुंनो थाङोब्ला अनलि फर गावनि सार्थनि थाखायनो साननाय सोरबा सासे माबा मोनसे बेमार जादोंबा बेखौ फाहामथाय होनाय हेल्प होनायाव बिथांमोना गैया होननानै आं सानो आं मोनसे फोरमान होनो नागिरदों बिथांमोननि बे गाज्रि कमेन्ट हरग्राफोरनि सायाव नो डाउट बेबो जाय गुरु बिथाङा फुजारि माने फुजाथ' नङा गुरु होनांगौ मोनसे मन्दिरखौ सालायोथ' दा बेनिफ्राय बिहा जाहैबाय मा गोबावसै बेयो बेफोरबायदि अरजानाया माने देब देबिजों लाजानाया आरोखि बाथ्राया जाहैबाय मा बा धोरोमनि खोथा फैनाङा दे धोरोमनि खोथा फैनाङा बाथ्राया जाहैबाय मा साबो समा लादो डक्टरफ्रा नोंथांमोना बुङो डक्टरफ्रा गासैबो माने रोखोमनि बेरामखौ फाहामनानै होजोबनो हायो होननानै नोंथाङा लिरना होनो हागोन नामा जाय बिथांमोना गाज्रि कमेन्ट हरदों प्रुफ होनो हागोन जुदि नोंथाङा लिरनानै होनो हागोन नामा आं बेखौ बुंनो नागिरदों नोंथाङा लिरना होनो हागोन ना जुदि डाक्टारफ्रा गासिबो बेरामखौ फाहामनो हायो होननानै लिरनानै होनो हाजोबगोन जुदि बबेबा मन्दिराव बबेबा गिर्जाघराव बबेबा रजानिजों हामाना नोंथाङा बुंनो हागोन बिदि फोरमान होनो हागोन आरो आंनिफ्राय फोरमान नांगौ नामा आंनिफ्राय फोरमान नांगौबा कन्टेक्ट खालामना फै आंनि गामियावनो आंनि न'आवनो आं नोंथांनो गोबां फोरमानखौ आं प्रुफखौ आं होगोन नोंथाङा फै मोनसे बाथ्रा माबा सासे मानसिया जुदि माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै आखाइया थेम बायबाय आथिङा बायबाय खामिहारा बेगेङा बायबाय बेखौ डक्टरा फाहामगोन नामा बेखौ अरजाबो होफिननो हागोन आखाइ बायनायखौ अरजाबो होफिननो हागोन नामा आथिं बायनायखौ फाहामनो हाफिनगोन नामा हागोन ना हाया डाक्टरा हागोन बेखौ नोंथां फोरमान आंनो हो मानो होनो हाया होनांगोन बे डाक्टरा जुदि बेहाय मा खालामगोन बे आखाइया बायदोंब्ला जालाबा बेखौ दानस'ना गारनोसिगोन दानस'दो होननानै आरो नङाबा रड सोगोन रड आथिङानो जादों आथिङावबो रड सोगोन मिथिबायना आथिङावबाबो बिथांमोना रड सोनानै होगोन आरो आखाइयावब्ला बिथांमोनाबो रड सोना होगोन नङाबा जाथायाबा दानस'ना गारनोसिगोन नाथाय जाय गुरुजों एबा जाय बिथांमोनहा हाग्रानिफ्राय बायदिसिना मुलि मुला खांनानै बाहाय दाफबनानै बोला बोरि खालामनानै अरजाब होनानै मुलि खाना होगोन बे आखाइया खिलिफिनगोन आरो बे अरजाबफिनगोन बिदि फोरमानखौ नोंथांमोननो नांगौ नामा नोंथांमोना होनो रोङाबा मानो बाथ्राखौ बुङो मानो बुङो होमबा बेखौ डाक्टरा हादोंमोन बे आखाइ बायनायखौ सासे आखाइ बायनायखौ हादोंमोन नोंथांमोना मानो बिदि खोथाखौ बुङो इसिबां नेर' मानो सानो दे नोंसोरो लासैनो सोलोंब्रा गुबुनखौबो हेल्प होनो सोलों नै बिदि मोनदों खिथानानै हो बिथांमोना थांगोन जायसो न'खराव जादों बिसोर मिथिगोन नोंबो बिफद जायोबा नोंबो मिथिगोन नों जाय बिथांमोना बेफोरबायदि बुंदों ना नोंथांमोना जेब्ला बिफद जागोन नोंथांबो माबा मोनसे जानानै आखाइ आथिं बायगोन अब्ला नों डाक्टारनाव थांबानो जाबाय डाक्टारनाव थांनानै रड सोना लाबानो जाबाय आखाइयाव रड सोनानै फाहामना लाबानो जाबाय हो मानो बुङो जानला मोनला खोथाफोरखौ मानो बुङो गासिबो बेरामखौ डक्टरफ्राबो फाहामनो हाजोबा आरो रजाफ्राबो फाहामनो हाजोबा देवसिगिरिफ्राबो फाहामनो हाजोबा आरो देवसिगिरिफोरनावबो माखासे गोहोफ्रा खम थायो बबेबा गिर्जायावबो बबेबा गोहोफ्रा खम थायो थारमाने माने एसे ओरै थायो आरोखि अजनफ्रा बेखौ जों बुजिलायनांगौ दा नोंनो बुजिखायाबा फाग्ला बेफोरबायदि खोथा बुंनाय बोरै जानांगौ जाखो नोङो बेफोरबायदि नलेजआनो गैयाबा नों बोरै जानो जों प्रेक्टिकेलि जोङो जोंनि न'खराव जाजानाय मानसिफोर दङ जोंनि आफायाबो खामि हारायानो बाहाय गंथाम बायदों गंथाम बायनायखौ डाक्टारनाव लांनानै बे डाक्टारखौ मा खालामदोंमोन माबा लबार खाजोबनानै स्प्रे बायदि खाजोबना होनो नागिरनाय बेफोर मोनसे जायो नामा बिजों बोरै जानो गामियाव लानानै फैदों रजा माबानानै होदों बेयाव सिथाबनानै होदों सेरेन खानानै होदों हामबाय दा आराम अरजाबबाय बे मा सासे लोगो एक्सिडेन्ट जाबाय आथिङा फेन्दायानो मोननै जायगा
फेन्दायाव बायबाय सिगाङाव मोनसे बायबाय आथिं बायबाय डाक्टारानो बेखौ मा दानस'ना गारनो थिनबाय जों दानस'ना गारगोन नामा बेखौ जों बाय नों थैसामखानायनिल' माबाफोरखौ सोखानानै फैदो नङा होमबा बिथांमोना थैसामखानायनिल' बिजि थुना होबाय सागानानै लानानै फैबाय बोला बोलि खालामनानै सेरेन खाबाय मुलि खाबाय हामबाय थन गारि गुरा गासिबो सालायनो हाजोबो थन हाबायना बेखौ डाक्टारा खालामदों नामा आरो मा नैबे हिनजावफोरनि बाहाय बे माबा जायो केन्सार जायो बाहाय बे आहार माबायावहाय केन्सार जायो आरो बे आहाराव केन्सार जानानै गोबां बर' हिनजावफ्रा थैबाय बा बर' हिनजाव नङा गासिबो माखासे हारि माहारिफोरनि मानसिफ्रा थैबाय बे आहाराव केन्सार जानाया बेफोरबायदि केन्सारखौ बिथाङा फाहामनो हायो जाय बिथांनो आं भिडिअ होदों बिथाङा फाहामनो हायो दा सोरबा मोनस'नाखिसै नुस'नाखिसै डाक्टारनाव लाङै लांबाय गारिया बारा जाबाय हाखायो गारिया बारा जायो हाखायो फाला बे मोदोमा हाखानानै बेरामा गागोन नामा हानाय नङाना थ' बिथांमोना माखासे हाग्रानिफ्राय खांनाय जायखौ जों आयुर्वेदिक होननानै बुङो बेफोरबायदि मुलि गोथां खांनानै देग्लिनानै होनायजोंनो हामो आरो हामनानै हामग्लोबफिनजोब्बाय बेफोरनिबो फोरमान नांगौ नामा नोंथांमोननो स' मानो इसिबां नेगेटिभ रायलायो नोंथांमोना दा बेफोर आरो बाथ्राफ्रा नोंथांमोनाव प्रुफ गैया जानो हागौ जोंनाव प्रुफ दङ दा बे हिसाबै सोरबा दाफना बायजाबाय सोरबा आथिं बायजाबाय सोरबा खामि हारा बायजाबाय गोबां बिदिन्थिफोर दं रायजो जानाय नोंथांमोन दा बेनिखायनो डाक्टाराबो गासिखौबो हाजोबा आरो रजा गुरुदेव सिगिरिफ्राबो गासिखौबो हाजोबा दा बे हायैखौ बे हायो बे हायैखौ बे हायो जेरै नों डाक्टारफोरावबो थां सोरबा सासेनाव डाक्टारा नों थुजाहैयोब्ला बिजों थुबाबो नोङो 100 खान 200 खान नों बिजि थुजाबो बेरामा हामा थिग बिदिनो गुबुन डाक्टाराव नों थुजाहैयोब्ला थाल्ला गंसे गंथामजों हामना फैगोन जाहोना मा बे बाहायनाय मुलिया जुदा बै बाहायनाय मुलिया जुदा दिनै आसामाव जुदा मुलि बाहायनो हागौ माने कम्पानिफ्रा बेलेग बेंगलाव थांनो नों बेंगल कम्पानिया मुलि कम्पानिया बेलेग बाहायगोन अबा नायदो दिनै जोंनि आसामनि मानसिया मानो बेंगलाव होसोनानै थाङो हामोबा दखान गैयामोन ना ओरैनो नों गुवाहाटियाव थांनो जाहैयोमोन ना गुवाहाटिफोराव थां मेरला हस्पिटाल थांमोन ना मानो थांदों जोङो बुजिलायनांगोन रायजो नोंथां बुजिनाया नोंथांमोनाव गोहोआ खम जादों ओंखायनो नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्टखौ हरदों होननानै आं सानदों आरोखि बेवहाय माने आंनि बिनिल' दुखुआ नोंथांमोना गुबुनखौ हेल्प होनो लुगैया खोमा आंनि दुखुआ बेल' आरोखि जाय बिथांमोना बेजोंनो हामदों बिथांजों माने थारला थुरला हामनानै फैबाय बिथांमोननि गोरबोआवसो दंसै ना आजां डाक्टार नागिरबायबाय अजा नागिरबायबाय डाक्टार नागिरब्लाबो अजा नागिरबाबो हामाखिसै सात मुलुग गिदिंबायनांदों बेस्राफोर जाय जादों बिथांमोनहा दिनै होनब्लाबो हामा बेयाव हामगोन खोमा खोनाबानो थाङो बेयाव हामगोन खोमा खोनाबानो थाङो नाथाय हामा गासिबो जुदि बाहाय जुदि थांफानानै जुदि बिथाङा एसेल' रांजोंनो जुदि हामनानै फैयोबा बेखौ इसोर होनजाया होमबा नोंबोथ' सानगोन ना नोंनि बिराद गिदिर मोनसे बेरामा बेफोरबायदि बिराद माबा मुलिजोंनो जुदि हामोबा नोंबोथ' सानगोन ना इसोर बे आंनि थाखाय इसोर होननानै साना नोंबो सानगोन ना बे आरो बाथ्राया जिखियानो जाथों रायजोआनोमोन जेब्लायबो जोङो पजिटिभ सान आरो पजिटिभ थानानै खामानिफोरखौ मावलाय गुबुनखौ मदद होलाय जेसेबां हायो मदद होनो नाजा एसेबां नेगेटिभ साननाय नङा नोंहाबो प्रब्लेम फैनो नागिरो जिउआव पजिटिभ सान नोंनि होनायखौनो गुबुननोबो फोरमायनानै हो ना नोंनि रोंनाया बेनो माने नेगेटिभ बाथ्रा माने गुबुनखौहाय माने डिमरेलाइज खालामना होनाय बिदि सानो नाङा थेंक इउ